गावनि गथ' गथायखौनो दाना इंलिश मिडियामाव हरो बा जोंनि लिडारफ्रा बुङो जे जों बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगौ जाय लिडार बिथांमोना बुङो बिथांमोननि गथ' गथाया इंलिश मिडियामाव दङ माथ्र जोंनिया दा जानानै दङ जे गोरिब गुन्द्रा गथ'फोरनि जायफोर थारमाने इंलिश मिडियामाव राहा होया जाय इंलिश मिडियामखौ एसेस खालामनो हाया बिथांमोननि गथ' गथायासो बे बर' मिडियामखौ फोथांनानै दङ दुलाराय माहारियारि आफाद गौथुमा बिथांमोना बोसोरफ्रामबो बिराद गोबां थाखा इउज खालामो मानो अबा एनुअल कनफारेन्स जाबाय अबा सेलिब्रेशन जाबाय सोरबा एनुअल जोंहा माबा जाबाय गोबां थाखा वेस्ट खालामो कनफारेन्सआव सोरखौबा लेंहरबाय आरो माहारियारि आफादफोरनि कनफारेन्स जानाङा आं बेखौ बुङाखै माथ्र बुंदो जे जों बै कनफारेन्स बा एनुअल सेलिब्रेशन बा कनफारेन्सफ्राव एसेबां रां गारनायखौ जों दोनथ'नानै बा 50% बाबो बै रांखौ जुदि स्कुलाव हरोब्ला स्कुल इनफ्रास्ट्राक्चार ओरैबायदि डेभेलप जागोन खुलुमबाय इउनाइटेड नायगिरि नोंथांमोनखौ फिन जों बयखौबो बरायहरनाय थाबाय दा बे समाव जोङो दं दिल्लीनि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव दा बेयाव जोंजों लोगोसे दं सासे मानगोनां फोरोंगिरि दा बिथांनि सिनायथिखौ जों लागोन आरो माखासे बर' हारि बर' फरायसालि आरो गोबां बायदि बायदि रोखोमनि बर' जातिनि माखासे इस्युसफोरखौ लानानै बिथांजों जों मोगा मोगि लागोन दा गिबियावनो सारनि सिनायथिखौ लानो जों इउनाइटेड निउसनि जानानै खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा निराला रामसियारि आं अरिजिनेलि दैमालु गहपुरनि दैमालु बर' गोजौ फरायसालियाव फरायनानै आं मेट्रिक आनजादखौ पास खालामदों बर' मिडियामावनो बिनि उनाव आं दरं कलेजाव हायार सेकेन्डारि फरायदों साइन्सआव लानानै लोगोसे बिनि उनाव आं आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटियाव बिएससि एग्रि खालामदों लोगोसे अल इन्डिया एन्ट्रेन्स एग्जाम पास जानानै इन्डियान काउन्सिल अफ एग्रिकालचार रिसार्च नि माबायाव इन्डियान काउन्सिल अफ एग्रिकालचार रिसार्चनि आन्डाराव जुनियर रिसार्च फेल'शिप मोननानै कर्नाटकनि इउनिभार्सिटि अफ एग्रिकालचार साइन्सेस धारवाड़आव एमएससि पास खालामदों बिनि उनाव आं दिल्ली इउनिभार्सिटिनि डिपार्टमेन्ट अफ जेनेटिक्सआव काउन्सिल अफ साइन्टिफिक एन्ड इन्डास्ट्रियेल रिसार्च फेल'शिप मोननानै पिएइचडि खालामनानै 2007 मायथाइयाव खालामनानै 2008 मायथाइयाव आं साउथ करियायाव जुंनाम नेशनेल इउनिभार्सिटियाव बोसोरब्रै पस्ट डक्टरेल साइन्टिस्ट हिसाबै मावदों लोगोसे बेयाव मावखांनानै जेब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जब एप्लिकेशन होयो बेयाव जबाव आंखौ एसिस्टेन्ट प्रफेसर एपइन्टमेन्ट होनायलाय आं 2011 मायथाइयाव जइन खालामदोंमोन बिनि उनाव फैनायनि सिगाङाव आं मोननै फेल'शिप एप्लाइ खालामदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियाया रामालिंगा स्वामी रिएन्ट्रि फेल'शिप होनो बहुत प्रेस्टिजियास फेल'शिप बेयाव बोसोरबानि थाखाय फेल'शिप होयो लोगोसे रिसार्च ग्रान्ट होयो बोसोरबानि थाखाय जेरावखि जइन जाया जेसेनो अल अभार इन्डियायाव जइन जायो बेयाव गावनि फेल'शिपखौ लांनानै बे इनस्टिटिउटआव गावनि रिसार्च इन्डिपेन्डेन्ट खालामनो हायो बेखौ मोनसेया जाबाय डिपार्टमेन्ट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिनिफ्राय रामानुजन फेल'शिप होनो बेबो एखे फेल'शिप बेयाव बे फेल'शिपआ जाहैबाय जायफोर थारमाने इन्डियानिफ्राय मेलेमजिबि बिथांमोना बाहेराव फरेन बा गुबुन हादोराव रिसार्च खालामगासिनो साइन्सआव बिथांमोनखौ लेंहरफिननो थाखाय ब्रेन ड्रेननिफ्राय ब्रेन गेइन खालामनो थाखाय बे फेल'शिपखौ बोसोराव 50 होनाय जायो आरो आं जोबोद फर्चुनेट जे आं थारमाने मोननैबो फेल'शिपखौ मोनदों आरो बर'नि गेजेराव आंनि साननायाव दासिमबो आंल' मोनदों खोमा बे मोननै फेल'शिपखौ बाहेरायाव थांनानै फैनानै बेनि उनाव जेब्ला आं गुवाहाटी इउनिभार्सिटियाव खामानि मावगासिनो मोननै फेल'शिपखौ मोननानै जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव एप्लाइ खालामनानै बेयाव सेलेक्सन जानायखाय आं 2012 मायथाइनि माबायाव 1 अक्ट'निफ्राय बेयाव स्कुल अफ लाइफ साइन्सेसआव आं फोरोंगिरि मावगासिनो दङ आरो गेजेर ससे आं दिल्ली टेक्न'लजिकेल इउनिभार्सिटि जायखौ आवगोलाव दिल्ली कलेज अफ इन्जिनियार बुङोमोन बेयाव एस'सियेट प्रफेसर बोसोरनै मावहैदों 2018निफ्राय 2020सिम आरो बेयाव रिसार्च थाखाय आंनि स्टुडेन्टबो दङ फेल'शिपबो दङ प्रजेक्टबो दङ बेयाव ओंखायनो फैफिननानै जवाहरलाल इउनिभार्सिटियाव दा आं रिसार्चबो मावगासिनो दं आरो फोरोंगिरि हिसाबैबो मावगासिनो दङ जोंनि बर'नि गोबां फरायसालिनि फरायसाफोर आरो फरायसालियाव गोबां इनफ्रास्ट्राक्चारफोर गैया दा बिनि सायाव सारा मा बुंगोन
जोंनि बर'निया गोबां आवगोलाव जेब्ला जों 90sआव फरायदोंमोन गोबां लैहोर लैहोर बयबो बर' बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोफोरखौ बर' स्कुलाव दोनहरदोंमोन बयबो मोनसे दावगानाय मोनसे लाहार फाहार खालामदोंमोन बै समाव होमब्ला मा जादोंमोन जे थारमाने बयबो जाथिनि बा हारिनि सेन्टिमेन्ट मोनसे जादोंमोन जे जों बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिगौ गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनांगौ बिदि होनना बयबो बिमा बिफा होदों नाथाय गेजेर ससेयाव मा जाखो जेरै 90sनि उनाव जेब्ला 2000 जाहैयो बिनि उननिफ्राय बर' मिडियामफ्रा लासै लासै गोमालांनो हमदों हमनानै ला जेरै जुनाइनिफ्राय लायोब्ला ओरै क'क्राझारनि फकिरगामथिं आरो ओरै ब्रह्मपुत्रनि खोलायै लायोब्ला नगाव कलियाबर ओरै गलाघाट गोबाङावनो बर' मिडियाम गोसारलाजोब्बायमोन आरो गोबां बर' जायफोर एसे लेखा रोङो बिथांमोनहा फोरोंगिरि मावहैदोंमोन गोजान जाहाथे बर' गावनि कालसार आरो हारिखौ थांनानै थानो हायो नाथाय जेब्ला दावगायो बर' हारियाबो स्कुलाबो लासै लासै गोजौलाङो दा खोनानो मोन्दों हायार सेकेन्डारिसिम खालामसिगोन जोंनि गोजौसिन माबासिम खालामसिगोन लासै लासै गोमालांनो हमदों मानोबा जोंनि नेग्लेक्ट खालामनाय जादों नेग्लेक्ट खालामनायाव जोंबो दायनिगिरि मानो होनबा फोरोंगिरिफ्राबो दायनिगिरि बा जोंनि पेरेन्टसफ्राबो दायनिगिरि जों सरकारखौल' बा गभर्नमेन्टखौल' दाय होबाय थानो हाया बेयाव गोबां खोथा दङ जेरै हमनानै ला गावनि फोरोंगिरिफ्रा जेनेबा बर'नि फोरोंगिरिफ्रा गावनि गथ' गथायखौनो दाना इंलिस मिडियामाव हरो बा जोंनि लिडारफ्रा बुङो जे जों बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगौ जाय लिडार बिथांमोना बुङो बिथांमोननि गथ' गथाया इंलिस मिडियामाव दङ माथ्र जोंनिया दा जानानै दङ जे गोरिब गुन्द्रा गथ'फोरनि जायफोर थारमाने इंलिस मिडियामाव राहा होया जाय इंलिस मिडियामखौ एसेस खालामनो हाया बिथांमोननि गथ' गथायासो बे बर' मिडियामखौ फोथांनानै दङ लासैनो जोंनि एनरलमेन्ट होननाय जाय थारमाने गथ'फोर बाहागो लानाय बर' मिडियामाव गोमालांनोनो लासै लासै जेब्ला गोमालाङो सरकारा मास्टारफोरबो थिसनला ओरैनोबोथ' थिसनखायाखै बर' मिडियामाव लासै लासै स्कुला बर' मिडियामनिफ्राय कनभार्ट जानानै आसामिस मिडियामाव थाङो आरो बेखौनो बुंदों जे दाना माने बिमा बिफा बा बयखौबो आं खावलायो जे बर' मिडियाम फरायनाय इंलिस मिडियाम फरायनाय बा गुबुन मिडियाम फरायनाय हारसा मिडियाम फरायनाय बेयाव जोंनियाव दासिमबो डाटा गैया जायहा थारमाने बर' मिडियाम फरायनानै साख्रि मोनाखै होननानै बा आसामिस मिडियाम बांसिन साख्रि मोन्दों बा फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' साहित्य सभाया जुदि दङब्ला आं बुंनो हाया खिन्थु दासिमबो जेसेबां जों दावगानाय नुदों आसामिस मिडियाम आरो बर' मिडियामनिफ्राय बर'फ्रा दा गिदिर गिदिर जायथु अफिसारफोर दङ बा गोजौ थाखोआव थांदों बिथांमोना दासिमबो बै भार्नाकुलार मिडियाम फरायनानैसो गिदिर गोलाव जादों आरो दानि दावगानाया मा जादों इंलिस मिडियामा रावनि थाखाय एसेबाबो आवगायनो हायो बे रावाव आवगायनो बेयाव जोंनि बर' मिडियामाव खालामनो हायो मानो होनब्ला जों गासैबो रावखौ सोलोङो नेवसिनाङा जे जोंहा बर' मिडियामल' सोलोंनांगौ बर' मिडियामखाय बा बर' रावखौल' सोलोंनांगौ बेखौ बुंनो नाङा जोङो मा खालामनांगौ गासैबो आसामिसबो फोरोंनांगौ हिन्दीबो फोरोंनांगौ इंलिसबो मोनसे स्पेसियेल जुदि कर्स होयोब्ला माबायाव स्कुलाव एक्सट्रायै इंलिस बा आसामिस बा हिन्दी स्पेसियेल कर्स जुदि लेंगुवेजनि मोनसे सप्तायाव बा मोनसे रिटुइन खालामोब्ला एडिसनेलै बर' मिडियामाबो आवगोलाव थांनानै थानो हागोन आरो जोंनिया फोरोंगिरिखौ दाय होबाय थायो जोंनि माबायाव जे जोंनियाव फोरोंगिरि गैया बा माबा नंगौ फोरोंगिरि गैया खिन्थु जोंबो दानि जुगाव जुदि फोरोंगिरि गैया होननानै नेबाय थायोब्ला जों गासैबो थारमाने दावगानायाव उन जालाङो मानोना सरकारि एपइन्टमेन्ट खालामनाय फोरोंगिरिया मोनसे एपइन्टमेन्टनि जुदि प्रप'जेल हरोब्ला बे खमसे खम 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोर थाङो होमबा बै समाव जुदि फोरोंगिरिनि गेपखौ जों माबोरै फुलफिल खालामो नङा होमबा ओंखायनो फरायसा आफादजोंबो आं रायज्लायदोंमोन दाखालि बिथांमोना फैदोंमोन बा जाय थारमाने बिथांमोना सोलोंथाइनि सायाव रायलायो आं बिथांमोनखौ सानफ्रोमबो बुङो जे जेब्लासिम फोरोंगिरि मोना होमब्लासिम जों जा थारमाने थाबाय थानाय फोरोंगिरिनिफ्राय मोनसे बिथांमोननि ससियेल सार्भिस बा हिसाबै बेखौ बाहायनांगौ जेरै जोंनियाव मेथामेटिक्सनि प्रब्लेम दङ टिचार साइन्सनि प्रब्लेम दङ इंलिसनि टिचार डिस्ट्रिक्टआव जायफोरबा बर' मिडियामनि जेसेबां माने गोरों मोजां फोरोंगिरि बिथांमोनखौ सायख'नानै बिथांमोननिखौ लानानै मोनसे रेकर्ड खालाम बिथांमोननिफ्राय लिरहो जाय स्कुलाव गैया बे रेकर्डखौ बे स्कुलफ्राव बे बिथांमोननि रेकर्ड खालामनाय माबाफोरखौ भिडिअफोरखौ देखाय आरो बे भिडिअफोर देखायब्ला फोरोंगिरि गैयाबाबो खमसे खम 5 इयार्ससिम थारमाने बे मोनसे साप्लिमेन्ट जाहैगोन
आरो बेजों लोगोसे जायोब्ला दानिया जोंनिया बहुत ससियेल मिडियाम खालामो जेरै ससियेल मिडियायाव जाहैबाय जोंनि जाहैबाय इन्स्टाग्राम दङ बा इन्स्टाग्रामाव नाङाबाबो टेलिग्राम दङ टेलिग्रामाव 2000सो जों जेरै वाट्सएपआव खालामनो हायो बेयाव 2000 मानसि सोनानै फ्रेन्ड लिस्टआव खालामनानै जुदि मोनफ्रोमबो क्लासखौ बे टेलिग्रामजों गासिबो छात्रफोरखौ जायफोरा फोरोंगिरि गैया बा सानै साथाम फोरोंगिरि बेयाव स्पेसिफिक साबजेक्ट लानानै जुदि बे टेलिग्रामाव एड खालामनो हायोब्ला जेब्ला फरायसाफ्रा सोङो सार बेखौ लोङाखै होमबा बै फोरोंगिरिया एन्सार खालामनो ओरैबायदि खालामनांगौ होनना बुङोबा जों थारमाने जेरै वाट्सएपखौ खालामो बेयाव थारमाने अट'मेटिकेलि बे फरायनाया छात्रफ्रा बेनिफिट जाहैगोन बा बिसोर राहा मोनगोन बा बे मोनसे आइडिया मानोना जों वाट्सएप बाहायो माबा फेसबुक बाहायो जानला मोनला ओरैनो एन्टारटेनमेन्ट बांसिनानो बाहायो जुदि जों सोलोंथाइ खेथ्रआवबो बेबायदि बाहायोब्ला होमबाना थाबैनो आं सानो जे बे गेपखौ एसेबाबो फुलफिल खालामनो हागोन फोरोंगिरिनि गेजेराव बे मोनफ्रोमबो साबजेक्टआव मोनफ्रोमबो थाखोआव बेखौ मोनसे इन्स्टाग्राम बा ससियेल मिडियायाव स्टुडेन्टफोरखौ कानेक्ट खालामनानै जुदि एक्सपार्ट फोरोंगिरिफोर थायोबा बे इन्स्टाग्राम बा माबायाव टेलिग्राम बा वाट्सएप ग्रुपआव मा कानेक्सन खालामबा बे मोनसे जाहैगोन नङा होमबा ओमफ्राय जाहैबाय दा जोंनिया बेनो जाहैबाय आरो बर' मिडियामा फरायसाफोरा मोजां खालामनो हाया बे नङा आं जेरै दङ आंनिख्रुइ साबसिन जोंनि फरायसालिफ्रा हागोन मानो होनबा गावनि नाजानाय थायोब्ला गावनि जुदि फरायनो गोसो थायोब्ला रावबो हेंथा होनो हाया जेरै आंनि जिउखौ आंसो दागोन बिमा बिफाया दाया जोंनिया बांसिनानो मा खालामो गामिफ्राव जोंनि आइ आफाया आंनो फेसिलिटि होआसै बा सुबिदा होनो हायासै फन होनो हायाखै लाइट होनो हायाखै मटर साइकेल होनो हायाखै गोबां जिउनियाव प्रब्लेमानो जोबा मानो होनबा बेखौ मोनोब्ला दस्रा मोनसे फैगोन बेखौ मोनोब्ला माथ्र बिमा बिफाया जोंनो मा होनो हायो अनलि फेसिलिटि होनो हायो बिनि अनगायै फरायनांगौ जों फरायनांगौ जेब्ला जों निउस फरायो गोबां निउस मोनो रिक्सावालानि फिसाजोआ IAS परिखा पास खालामबाय सोरबा लेबारनि फिसाजोआ डाक्टार सिट मोनबाय दाख्लै बावैसो JNU सासे फरायनाय बे बिमा बिफाया स्लाम एरियायाव थायो माबायाव मुम्बाइआव दा आमेरिकायाव फरायनो थांगासिनो दङ बेयाव मा खालामो थारमाने जोंनि मानसिफ्रा नाजानाय थाया बे नाजानायखौ थायोब्ला जोंनो बिमा बिफानि केरासिन गैया जोंहा लाइट गैया बिनि जेबो ओंथि लाबोनाङा माथ्र बेखौनो जुदि आं नाजाबाय थायोब्ला जेरै दैया गावनि लामाखौ दिन्थिलाङो नङा होमबा जुदि आं नाजाबाय थायोब्ला मा खालामो आंनि लामाखौ आंनो मिथिगोन माब्रै ना जुदि आंनि गोसो दंबा आंनि फोरोंगिरिफोर सोंबाय फोरोंगिरिफोर सोङाबा लोगोफोरखौ सोंबाय लोगोफोर सोङाबा गामियाव सोरबा गोरों गोरा दङ बेखौ सोंबाय सोंनानै गावनि लामाखौ गावनो नाजाबाय थागोन माथ्र जोंनि गोसोआव मा जानांगौ मेलेमाव मा जानांगौ गोसोआव मा जानांगौ आं नाजाथारनांगौ होननानै बुंबाय थानांगौ गोसोआव होमब्ला आं माबा मोनसे जागोन होननानै सानोब्ला गावनो गाव लामा ओंखारबाय थागोन फरायनायाथ' माथो बे सुबिदायाथ' माथो आं जुदि मोजां फरायोबा आं सोरखौबा सहाय खालामनो हागोन बा गामिनि सोरबा हेफाजाब होनो हागोन बेबायदि जानानै ओंखायनो बर' फरायसुला बिथांमोनखौ खावलायो आं जेरै हादों बा गोबाङानो आंनिख्रुइ बांसिनानो हादों बर' मिडियाम फरायनानै गतिके बेखौ साननाङा जे जोंहा सुबिदा गैया मास्टार गैया होननानै गोबां राहा दं जुदि फरायनो गोसो दंबा आंखौबो कन्टेक्ट खालामनो हायो बेयाव खालामनानै ओंखायनो हाजासे नाजाबाय था बिमा बिफा गैयिनि थाखाय बा स्कुलनि फोरोंगिरि गैयिनि थाखाय बा गामियाव फेसिलिटि गैयिनि थाखाय माब्लाबा साननाङा जे आं फरायनो हाया जों हाहैजोबगोन आरो सानदों जे फोरोंगिरि दाना जोंनिया फोरोंगिरियाथ' थिगानो जांबाय जों माबोरै खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चार जोंनि बर' स्कुलावल' नङा आसामिस स्कुलावबो दङ इनफ्रास्ट्राक्चार प्रब्लेम माबोरै खालामनो जोंनि माहारियारि आफादफोरा नायोब्ला मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट कमिटि आनसलिक कमिटि साब डिभिजनेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि बा रिजनेल कमिटि बा दुलाराय माहारियारि आफाद गौथुमा बिथांमोना बोसोरफ्रोमबो बिराद गोबां थाखा इउज खालामो मानो अबेबा एनुवेल कनफारेन्स जाबाय अबेबा सेलिब्रेसन जाबाय सोरबा एनुवेल जोंहा माबा जाबाय गोबां थाखा वेस्ट खालामो कनफारेन्सआव सोरखौबा लेंहरबाय आरो माहारियारि आफादफोरनि कनफारेन्स जानाङा आं बेखौ बुङाखै माथ्र बुंदो जे जों बै कनफारेन्स बा एनुवेल सेलिब्रेसन बा कनफारेन्सफ्राव एसेबां रां गारनायखौ जों दोनथ'नानै बा 50% बाबो बै रांखौ जुदि स्कुलाव हरोब्ला स्कुल इनफ्रास्ट्राक्चार ओरैबायदि डेभेलप जागोन मानोना जेसेबां मायथाइनिफ्राय बर' मिडियाम जादोंमोन जोंनि माहारियारि आफादा बेबायदि मिटिंफोर खुंगासिनो दङ जुदि दासिमबो बै माखासे जुदि
बे रां बे कनफारेन्स मिटिं एनुवेल कनफारेन्सनि रांफोरखौ जुदि 50% बाबो स्कुल डेभेलपमेन्टआव होयोमोनब्ला दाहालागै जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा स्कुलफोरनिया जाबायमोन दा बेखौनो खावलायदों दे बर'नि बिमा बिफा फोरोंगिरि बा गार्जेनफोर बा गोरों गोरा जायफोर दङ बिथांमोनखौ खावलायो जे बेफोरबायदि माहारि आफादफोरनि बै थाखाफोर खांनायफोर बा सहाय खांनायफोरखौ बाराद्राय होआलासिनो बयखौबो आं आखाइ खबजोबनो खुलुमो नोंथांमोना बर' मिडियाम स्कुलाव मोनसेबो बेन्सै मोनसेबाबो डेस्कयै मोनसेबाबो ब्लेकबर्डयै बिनि अनगायै माहारि आफादफोरनि सेलिब्रेशननि अनगायै जुदि होयोब्ला बिथांमोननि नामखौ माबायाव स्कुलाव दोन आरो नोंथांमोना साननाङा जे जोंनि गथ'फोरा बे स्कुलाव गैया होननानै माथो बेनो सानले जोंनि हारिखौ फोथांनो थाखाय मा नांगौ जोंनो नांगौ जे स्कुला डेभेलप जानांगौ फरायसाफ्रा मोजां फरायनांगौ जेब्ला फरायसाफ्रा मोजां जागोन जोंनि रावाबो थागोन बर' फरायसा आफादाबो थागोन बर' थुनलाइ आफादाबो थागोन आरो जोंनि हारिया थांनानै थागोन जेब्ला जोंनि स्कुलानो थैलांबाय बर' फरायसा आफादबो थाला बर' थुनलाइ आफादबो थाला जेबो थाला ओंखायनो दा आंनि साननाय मथेबा बे आंनि पार्सनेल साननाय बेयाव माहारियारि आफादखौ आं जेबो सोंखारियाखै बा जेबो बुङाखै अनगायै माथ्र आं बुंदोंलै बिथांमोननिसिम गेदेमा बिथांमोननिसिम खावलायो जे बिथांमोना जाहाथे लाब सुबसा बै मिटिंफ्राव एनुवेल कनफारेन्सआव इसेबां मानि थाखा बाहायालासिनो जाहाथे नोंथांमोनाबो अननानै बै स्कुलफोराव फेसिलिटिखौ जुदि डेभेलप खालामोब्ला आं सानो 10 बोसोरनि उनाव जोंनि गासैबो बर' मिडियाम स्कुलफ्रा मोनसे मोजां इनफ्रास्ट्राक्चार बा माबायाव फैगोन लोगोसे बेखौनो खावलायदों जाहाथे साफ्रोमबो बे एरियानि जाय बेयाव बर' मिडियाम स्कुल दङ बिथांमोनहा मा खालामनांगौ एसेब्लाबो बे स्कुलाव माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामहै जेरै आं बुंदों जे सोरबा सासे हायोब्ला कम्पिउटार मोनसे मानोना दानि जुगाथ' कम्पिउटार नङा होमबा सोलोंथाइनि मुगा कम्पिउटार मोनसे सोरबा सासेया स्क्रिन मोनसे हैबाय सोरबा सासे ब्लेकबर्ड हैबाय बिथांमोननि नामा जाहाथे बै स्कुलनि फोरोंगिरिफ्राबो बा स्कुलाव बिथांमोननि नामा थाथों गथे मोनसे सेटिसफेक्सन फैयो जे आं मोजां खामानिनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय बा स्कुलनि थाखाय माबा मोनसे मोजां बावबाय खिन्थु नोंथांमोना जुदि बे सेलिब्रेसनावल' डनेसन हरबाय थायोब्ला दिनै जाबाय लांबाय गाबोन नोंथांमोनखौ गासैबो बावजोबगोन बाट जों ससाइल गावनि हारिनि दानायाव माहारि दानायाव जेबो कन्ट्रिबिउसन खालामनो हानाय नङा ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जे गामिनि जेसेबां हायो बयखौबो आखाइ खबजोबनो खावलायो नोंथांमोना स्कुलाव बर' मिडियाम स्कुल बा आसामिस मिडियाम स्कुल बा गासिबो जेराव जोंनि हारिनि गथ' गथाय बा फंबाय बिनानावफोरा फरायो जोंनि गथ' गथायफोर फरायो गावनि गथ' गथाय गैयाब्लाबो बे स्कुलाव नोंथांमोना जाहाथे माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामहै टेबोलखौनो होयो डेस्कखौनो होयो कारेन्ट नांगौबा कारेन्ट सोरबा बिजाब बायनोबा बिजाब होयो कन्ट्रिबिउसन खालामनानै बे स्कुलखौ मोनसे डेभेलप खालामो नङा होमबा आरो दानिया जाबाय जे जोङो इन्टारनेट मुगा इन्टारनेटआवबो खालामनो जोंनि बर' गामियाव ओरैबायदि बिथोराव थारमाने इन्टारनेट कानेक्सन जानो हाया जेराव जों कानेक्सन खालामनो जोंनियाव मोनसे दङ बर' डायस्प'रा फराम जेसेबां माने बुहुमाव गोसारनानै बर'फ्रा गिदिर गोलाव दङ बेफोरखौ जों गासिबो कानेक्सन खालामनो नागिरगासिनो दङ बिथांमोना रायज्लायनो नागिरो मोनसे इन्सपाइरेसन टक खालामनो नागिरो जों इसेबां गेदेर गोलाव जाबाय जों मानो हाया जोंनि बर' हारिनि स्टुडेन्टफोरखौ इयुन जोलैनि गथ'फोरखौबो जों हायो माथ्र जोंनो माने कानेक्सन मोनसे प्लेटफर्म नांगौ आरो दानि जुगाव ओरैबायदि बेस्थ' जुग जोंथ' थांनानै खालामनो हाया जुदि मोनफ्रोमबो स्कुलाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो आनसलिक लेभेलाव मोनसे इन्टारनेटनि सुबिदा जायो बा बिनिफ्रायनो जों सोलोंथाइनि माबा मोनसे रायज्लायहरनो हायो बा आमेरिकायाव थानाय सोरबा बिथाङाबो रायज्लायहरनो हायो नङा होमब्ला सोरबा लण्डनाव थादों बिथांमोनाबो दङ गोबां दङ जोंनि मानसियानो बाहेरायाव गोसारनानै दङ बिथांमोना आंखौ बुङो जे जोंबो रायज्लायनो हागोन जोंबो हारिनि थाखाय माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन गतिके जोंनो मा नांगौ माब्रै खालामनो दा बेसो खोथा बयबो सानो जे जों बयबो कन्ट्रिबिउट खालामनो खिन्थु जों मोनहास'वाखै दा बे फरायसाफोरा गामि ओनसोलाव मावगासिनो दं थुनलाइ आफादा गाव गावनि खामानिखौ मावगासिनो दं दा जोंहा मोनसे गेप जानानै दं बे गेपखौ जों जुदि गासिबो कानेक्सन खालामनानै रायज्लायनायनि गेजेराव माब्रै जोङो मोनसे लेभेल गावबा गावनि लेभेलाव जुदि बयबो जुदि कन्ट्रिबिउट खालामनाया गासिबो मोनसे जथायै जुदि सावरायनानै खालामनो हायो होमबा आं सानो जे बर' मिडियाम बा आसामिस मिडियाम डिस्टिंसन थानाय नङा आरो बेल' नङा जे जोंनि गामियाव इंलिस मिडियाम खुलिदों इंलिस मिडियाम रायज्लायग्रा मानसियाबोथ' जोंनिनो मानसि इंलिस जेरै रायलायो बर' मिडियामाथ' ओरैनो रायलायो गतिके बेनो आरो आं इंलिस मिडियामनि बा बेलेग मिडियामनि एगेन्स्टआव बुङाखै माथ्र बेनोबो बुंदों जे जोंनि जुदि हारिया थांनानै थानोबा
जोंनो बर' मिडियाम होनांगोन जोंनि बर' फरायसा थांनानै थानोबा बर' मिडियाम होनांगोन आरो बर' थुनलाइ आफाद थांनानै थानोबा बर' मिडियाम होनांगोन आरो बै थागोन जेब्ला जोंनि बर' फरायसाफ्रा बर' स्कुलफ्रा थांनानै थागोन बेयाव टिचार नांगोन आं मिथिगौ गोबाङानो टिचार गैया जेराव रिटायार जादों गासिबो माबा जाजोब्बाय खिन्थु बै टिचारनि गेपखौ जों बिदि खालामनो हागोन जेरै आं बुंदों जे रेकर्ड खालामहो बेखौ अनलाइन रायलायहो कानेक्सन खालाम फोनांजाब खालाम बेजों आं सानो जे जों खालामनो हागोन होननानै दानि जोंनि गोबां बर' मिडियाम फरायग्रा गथ'फ्रा मेट्रिक होखांनायनि उनाव जि थाखोखौ उथ्रिखांनायनि उनाव राइट डिसिसनखौ लानो हाया जेरै साइन्स फरायनानै आरो उनावहाय फेल जायोबा आर्ट्सआव फैफिनो बेफोरनि सायाव सारा मा बुंगोन बेयाव फरायनाया साइन्सल' फरायनांगौ आर्ट्सल' फरायनांगौ कमार्सल' फरायनांगौ बेयाव आंनो जेबो बुंनो गैया मानोना जायखिनि साबजेक्ट फरायो जाय डिसिप्लिनाव फरायो एरियायाव फरायो साइन्स फरायबाबो साइन्सआव आर्ट्सआवबाबो बा कमार्सआव फरायबो जेराव गोसो जायो जोंहा जेरै गोसो जायो फरायनानै बेयाव थारमाने मोजां मोनो बेखौसो फरायनांगौ जेरै साइन्स फरायब्ला जों गोसो होथाबनानै फरायनांगौ बेयाव गोसो होनानै फरायनायाव गोसो माने जों थारमाने रंजानानै फरायनांगौ रंजानानै फराय माने थारमाने आं बेखौ फरायबाय थागोन बे आंनि थाखाय बिराद मोजां बेखौ साननाङा जे आं पास खालामनांगोन होननानै फरायनांगौ होमब्लानो जेरै जों मोजां मोनग्रा थायो नङा होमबा जेनेबा सिनेमाफोर नायो सोरबा हिर'खौ मोजां मोनो बिनि हिर' आं सिनेमा नायनो जोंनि फरायनायावबो बिदि जानांगौ जे आं बेखौ फरायनांगोन गोसो होथाबनानै जुदि फरायोब्ला मोजां मोननानै जुदि फरायोब्ला होमबाना आं सानो जे जेब्लो माबानो हाया जेरै आं बुंदों जे नाजाथाबबाय थायोब्ला माबा थायोब्ला जों गावखौनो थगायो बांसिनानो जे साइन्सआव लादों फरिखा जाबो फरायगोन आं समा नेनानै थाया आं गाबोन मा खामानि मावदों मा खामानि फैगोन गाबोन आं बेखौ मिथिया दिनैनि खामानिखौ जुदि दिनैनो फोजोबोब्ला होमब्ला आं मिथिगोन जे गाबोन गोदान खामानि गाबोन थाबनो मावगोन जोंनिया बांसिनै नेबाय थायो आरो बेखौनो बुंनो जोंनि बर' फरायसाफोरा मा होनो जे जों गाबोन खामानि मावगोन समफोर खामानि मावगोन जों फरायगोन होननानै थाबाय थायो होमब्ला दोनथुमबाय थायोबा फरिखानि सिगाङावल' फरायबा जायाना ओंखायनो जि दिनै खामानि मोनदों बेखौ दिनैनो मावफुंनांगौ होमब्लाना आं सानो जे बे माब्लाबाबो फेलें जाया आरो गोबांखिनि गिदिर मानसिनि जुदि जिउ खौरां फरायोब्ला बाय'ग्राफि फरायोब्ला बेखौनो जे बिथांमोना बयबो गावनि हाबायाव सिनसियार थायो टाइमलि फोजोबो बे फोजोबनायनि जाहोनावनो बिथांमोना टाइमखौ मोजां मेनेज खालामनो हायो ड्राग्स एडिक्सननि सायाव एसे बोसोन होगोन नामा दानि गथ'फ्रा माखासे गथ'फ्रा ड्राग्स बाहायनायखौ बाहायनो हमदों थांखु जादों बिरि सोबदों सिगारेट सोबदों बेफोरनि सायाव एसे बोसोन हरगोन नामा सार थांखु जानाय सिगारेट सोबनाय बिसोर जौ लोंनाय बेफोरथ' गोबां गाज्रि हुदा बिमा बिफाया जोंनो थाखाय बेफोरनि थाखाय जोंखौ गेदेर गोलाव खालामाखै बा थांखु जानाय जौ लोंनाय बेफोरथ' जोंनि मोनसे लाइफखौ डिस्ट्राक्सन बा फोजोबस्रांनायनि मोनसे लामा बेखौ आं खावलायो जे फरायसुलिखौ जाहाथे बिदि खालामालासिनो गावनि बेसेन गोनां लाइफखौ जाहाथे मोजां लामायाव आगान सुरलाङो बेफोर गोजानाव थायो मानो होनब्ला जोंखौ फेदेरनायाव बिमा बिफानि गोबां बिहोमा दङ उन्दैनिफ्राय लानानै बिमा बिफाया गोबां खस्थ' खालामो जोंनि थाखाय बिथांमोनहा सोरबा लेबार मावो सोरबा हाजिरा मावो सोरबा साख्रि मावो आरो सान हर बिथांमोनहा जोंनि थाखाय सानो जे जोंनि गथ' गथाया मोजां जाथों होननानै गथिखे बेखौ जुदि बे साननायखौ आंनि जिउआ आंनिल' नङा जोङो जे ससियेलि कानेक्टेड जोंनि फोलेरनि कानेक्टेड नालाय आंनि माबा मोनसे जायोबा आंनिख्रुइ बांसिन आंनि बिमा बिफा बा फेमिलिनि सायाव बांसिन गोहोम गोग्लैयो आं माबा मोनसे बेमार जानानै थाबाय गिदिर बेमार हमना ला दानिया हस्पिटाल थाङोबाथ' खमसे खम मोनसे जुदि हस्पिटालाव हाबोब्ला 5 लाखनि खमाव थाङा फिसानिफ्राय फिसाल' 1 लाख 2 लाख जुदि आंनि बिमा बिफानि रां गैयाब्ला होमबा बहानिफ्राय होनो गथिखे आंजों लोगोसे आंनिख्रुइ बांसिन आंनि जिथु गाज्रि हुदा बे गोहोमा बिमा बिफानि सायाव गोग्लैयो बा फोलेरनि सायाव गोग्लैयो ओंखायनो फरायसुलिखौ खावलायो जोंनि लाइफआ बेसेन गोनां आरो बे लाइफआ जोंनि थाखायल' नङा जोंनि बिमा बिफाजों कानेक्सन खालाम बिदा फंबायजों कानेक्सन जाबाय गथिखे मोजां बोसोन ला बुहुमाव गोबां खामानि मावनो दं फरायनायाल' नङा मानसिया फरायाबाबो मोनसे मोजां खामानि मावनो जेरै नोंथांमोना खोनानो मोन्दों फेसबुकनि मालिकआ जाय दिहुनदों बेबोथ' इयं कलेज ड्रपआव बिल गेट्सखौ नायोब्ला बेबोथ' कलेज ड्रपआव नङा होमबा दा इलन मास्क जाय बुहुमनि बांसिन थारमाने एन्टारप्रेनार स्पेस एक्स होननाय कम्पानि
बेबो थारमाने फरायनाया बिथांमोना मेलेम बाहायदों जे मोजाङै मेलेम बाहायदों माब्रै जों गोरों गोराखौ माब्रै एमप्लय खालामनानै जों सुबुंफोरनो माब्रै खाबु होनो जे बिथांमोनाबो थांनानै थानायनि राहा होनो बेखौनो नुदों जे जों फरायनाया माथ्र गावनि साख्रिनिल' नङा मानसिखौ ससाइलि माब्रै जों सुबुं समाजजों जों बे गोरोबना थागोन आरो बिथांमोनजों माब्रै जों जोंनि बिहोमाखौ होनो हागोन बे मोनसे गोनांथार बोसोन बे आंबो सोलोंनाय आंबो मिथिनाय आंबो एसेबां गिदिर नङा माबा नङा बोसोन होनो खिन्थु बे आंनि मोन्दांथिनिफ्राय जेसेबां माने आं दासिमबो दङ ओंखायनो बयबो फरायसाफोर खावो बेसेन गोनां लाइफखौ जाहाथे नस्थ' खालामालासेनो न'खरनि बागै सानो बा गावनि हारि आरो माहारिनि सोमोन्दै सानो कन्ट्रिबिउट खालामो फरायनायावल' नङा माबा मोनसे एक्सपार्टआव माबा मोनसे मोजां खामानियाव जुदि जों बयबो एसे मोजां खामानि मावोब्ला आं सानो जे बर' हारि बा जोंनि समाजा थांनानै थागोन होननानै आं सानो बे समाव जों सारनिफ्राय गोबां बेसेन गोनां खोथाफोरखौ मिन्थिनो आरो बुजिनो मोनबाय सारनि खोथाखौ बयबो जोंनि बर' जातिफोरा मानियो खोनासङो सारखौ फल' खालामो बेनिखायनो सारनिसिमबो थोजासे जोंनो सम होनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों